खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 सेप्तेम्बर 2024 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानो हागौ। गोसोनि बोलोआबो लोरबां जानो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआव गियाना बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो दिनै बांनो हागौ। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेरावबो मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। लोगोफोरनि अनसायनायखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय अनसायनाय मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गियाननि आंखाल जागोन।
मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र थ। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बाख्नायजानो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। बयजोंबो अनसायजागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनिबो गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। गोबां जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ नाथाय मोननो हागोन। बहाबा दावबायोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन।
पजिटिभ साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोबां मोजां खाबु दिनै फैनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।